खुलुमबाय रायजोफोर, दिनैनि गोदान भिडिअ बयखौबो बरायबाय। दासिमनि माखासे खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला सानफ्रोमबोनि खौरां लानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो अलाव होनानै लादो। अब्ला दासिमनि खौरांफोरा 9 जुननि मोनाबिलिनि 7:15 रिंगायाव राष्ट्रपति भवनाव थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि हिसाबै नरेन्द्र मदिआ अथ टेकिं एबा समायखिरा लायो। बिथांजों लोगोसे राजनाथ सिंह, अमित शाह, नितिन गडकरी, जेपी नड्डा, शिवराज सिंह चौहान, निर्मला सीतारमण, एस जयशंकर, एम.एल. काटार, जेडीएसनि लिडार एच.डी. कुमार स्वामी, पीयूष गोयल, धर्मेंद्र प्रधान, जितेंद्र मांझी, जेडीयूनि लिडार राजीव रंजन, सर्बानंद सोनोवाल, डक्टर वीरेंद्र कुमार, टीडीपीनिफ्राय किंजरापु राम मोहन नायडू, प्रहलाद जोशी, जुएल ओराम, जेडीयूनि लालन सिंह, गिरिजा सिंह, अश्विनी विष्णु, ज्योतिरादित्य, भूपेंद्र यादव, गजेंद्र सिंह शेखावत, अन्नपूर्ण देवी, किरेन रिजिजू, हरदीप सिंह पुरी, जी किशन रेड्डी, चिराग पासवान, सी.आर. पाटेल, मनसुख मांडविया, डक्टर जितेंद्र सिंह, अर्जुन राम मेघवाल आरो जयंत चौधरी बिथांमोनाबो लोगोसे समायखिराखौ लायो। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय सेरेमनियाव भारतनि असुंसेयारि हादोर दैदेनगिरिफोरखौबो हांख्रायनाय जादोंमोन आरो बे हांख्रायनाय लेखायैनो बे समायखिरा लानाय सेरेमनियाव बाहागो लाफैदोंमोन श्रीलंकानि प्रेसिडेन्ट रनिल विक्रमेसिंहे, मालदीव्सनि प्रेसिडेन्ट मोहाम्मेद मुइज्जु, बांग्लादेशनि प्राइम मिनिस्टार शेख हासिना, भाइस प्रेसिडेन्ट अफ साइसेल्स आहमेद आफिफ, भुटाननि प्राइम मिनिस्टार तेसिरिं टब्गे, नेपालनि प्राइम मिनिस्टार पुष्पा कमल दाहाल प्रसाद, प्राइम मिनिस्टार अफ मरिशियास प्रवीण कुमार जगन्नाथ बिथांमोना बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि नरेन्द्र मदिआ भारतआव थाथ'नाय गैयाजासे कन्टिनिउ थामथि बार प्राइम मिनिस्टार जानानै जारिमिनाव नैथि मासिखौ आवग्रिनो हाबाय। बिनि सिगां 1952 मायथाइनिफ्राय 1960 मायथाइसिम जवाहरलाल नेहरूआ थामथि बारनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रि जानो हादोंमोन। क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालनि थाखाय कन्टिनिउ धरना होनायखौ नुनो मोनगासिनो। मैया बनसुनिफ्रायबो बे धरना होनाय हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बर' माहारियारि फरायसा आफादा फोरमायनाय बायदिब्ला दिनै फुंनि 10 बाजिनिफ्राय आर.एन.बि. सिभिल हस्पिटालनिफ्राय डि.सि. अफिससिम थांनानै धरना होनाय हाबाफारि लागोन होनना फोरमायदों आरो बे रेलियाव गासैबो आफादफोर आरो रायजो राजाखौ बाहागो लानो थाखाय लिंहरनाय जादों होनना मिथिहोदों। क'क्राझार आर.एन.बि. सिभिल हस्पिटालखौ जुदि लांनोबा फरायसाफोरनि गोथै सहनि सायाव गानानैसो लांनो हागोन होननानै गोख्रोङै बुंदों बर' फरायसा आफादनिफ्राय। बे आर.एन.बि. हस्पिटालनि थाखाय सोमावसारनायाव बि.पि.एफ.निफ्राय खाम्फा बरगयारिखौबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दोंमोन। बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंदों, रायजो राजाया सोमावसारनायावबो बि.टि.सि. सरकार आरो आसाम सरकारा गनायना लायाब्ला हांगार स्ट्राइक लानाय जागोन होनना बुंदों खाम्फा बरगयारिया आरो बि.टि.सि. सेक्रेटारियेटनि गेटखौबो थाला लागायगोन होननानै गोख्रोङै बुंदों खाम्फा बरगयारिया। मैया नरेन्द्र मदिनि समायखिरा लानाय सानावनो जम्मु काश्मीरनि सियारासि ओनसोलाव उदखारि आफादफोरनि गाग्लोबनायाव सा 9 सुबुङा स्पट डेथ जादों होनना खौरां मोन्दों। मिथिनाय बायदिब्ला जम्मु काश्मीरनि सियारासियाव गंसे बासआव 40निबो बारा दावबायारिफोरा दंमोन। खारबाय थानाय बासखौ उदखारि आफादा गुलि गावनायाव बास सालायगिरि ड्राइभारा बासखौ कन्ट्रल खालामनो हायैयाव गोथौ हाखराव गोग्लैलांदों, जेराव सा 9 दावबायारिया जायगायावनो जिउ गोमादों होनना खौरां मोन्दों आरो 33साया गोब्राबै जोखोम जादों होनना खौरां मोन्दों। आसामनि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बाथ्राफोरखौ लानानै गोख्रोङै सोंखारिदों आमसु आफादा। क'क्राझार फकिराग्रामाव जानाय जाथायनि सायाव आसामनि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया बुंदोंमोन, धुबुरीयाव रकिबुल हुसैना देरहानायाव बांलादेशिफोरा दादागिरि खालामदों होनना बुंनायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आमसु आफादा। जुदि गमामायैनो बांलादेशिमारब्ला मानो होखारहराखै आरो क'क्राझाराव नागिरनानै थारैनो बांलादेशि मोनोब्ला बिसोरखौ होखारहरनायाव जों मदद खालामगोन होननानै बुंदों आमसु आफादा। मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि जाथारै नंखाय बाखाय बाथ्राफोरजों जेन
हारिनि गेजेराव दाङाबाजि जाया, बेनिखायनो दायनिगिरिफोरखौ गोख्रोङै नायबिजिरनायनि गेजेरजों साजा होनांगौ होनना बिटिसि सोरखारखौ खावलायदों आमसु आफादा। ससियेल मिडियायाव अनिल कुमारनि गाज्रि राव कल रेकर्ड गोसारनायनि सायाव बड' फिल्म इन्डास्ट्रिनिफ्राय सासे एक्टर जायखौ जन खारजि मुङै मिथिनाय जायो, बिथाङा गोख्रोङै सोंखारिदों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना खोनासंनो हागोन। हु इज अनिल? सोर अनिल? गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न' आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला। खुलुमबाय बयखौबो। सिखारनायाबो बांद्राय गोबाव जायाखै, आंबो मेगनाबो एसे नै माबा जानानै दं। दा खोथाया जाहैबाय, आङो दिनै सिखारनाय लोगो लोगो फेसबुक खुलिनाय लोगो लोगो आं माखासे जोंनि फिल्म इन्डास्ट्रिनि माखासे रल प्ले खालामग्रा बिसोरखौ आं नुनो मोन्दों। स' आं बे बुस्थुखौनो आं होननो सानो जे अनिल जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि सर्ट मुभियाव, हु इज अनिल? सोर अनिल? अनिलखौ नोंसोरसो बानायदों, नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव? ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं? नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजौआव लांहोदों, दिनै नोंसोरनो भुगि। मा लाब दं? ना एक्टिं दं ना मा बाल दं? नोंसोरसो लांदों। दिनै मा नुनो मोनखो बेखौ? दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों, मा नुनो मोनखो? मा लाब दं? आरो मोनसे खोथा खोनासं, गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय। माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर। आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि। आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन, बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर, जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो, लिंहर, इनभाइटेसन खालाम। फिल्म अफार हरबानो दाथां। रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों, फिल्म अफार हरबानो दाथां। बे 1000, 2000, 3000 ओरैनो फैखायो खामानि मावबानो, जेबो नङा। जेबो नङा। मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय? जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दङ? दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो, खस्थ' खालामनानै मावहैथों। दिनै मा अडिअ भाइरेल जाखो? बेथ' बिराद गाज्रि। होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव, आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगार हरनो गिगोन होमबालाय। लाब गैया, लाब गैया। बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ, बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया। दिनैनिफ्राय बाद हो। नाम लाथ'बावला आङो। माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो। जेबो लाब गैया, जेबो लाब गैया। नोंसोरसो थोनहरदों, दा नोंसोरनो भुगि। नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव, नोंसोरनो भुगि। दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन। आरो नोंसोरनो अडियेन्सनो, पाब्लिकनो 1 सेकेन्डबो नाङा, 1 सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म, बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा। मारै 1 सेकेन्डबो नाङा? जै बिसिनि मुभि नुबाय, बिसिनि फिल्म नुबाय, स्लाइडल' खालाम मबाइलखौ। नायनांगौ दरखार गैया, भिउ थाङाबानो जायो। नोंसोर मा सानो नोंसोर हर कमेन्ट्सआव। थेंक इउ स' माच।